आं दिनै फिन नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे गोदान भिडिअ आङो मानासनि मोनसे आसाम टुरिज्मनि आन्डाराव गायसनजानाय मोनसे मानासनि लज थामहिनबा बावहाय मानसिनि गाननाय जोमनाय आरो माखासे कालचारनि आइजेंफोरखौ न'मा न'आव थामहिनबा गेदेर न'आव दोननानै बावहाय जोंनि बर'नि दानाय लुनाय आरो दोरोङारि गुबुन माहारिनिफोरनि गाननाय जोमनायखौबो बावहाय मिउजियाम टाइपनि दिन्थिनाय जायो आरो बेखौ एक्जिबिशन हिसाबैबो नोंथाङा बावहाय थानानै बेनि माखासे नुथायफोरखौ नोंथाङा एन्जयमेन्ट खालामनो हागोन। बावहाय वाच टावार दं। वाच टावाराव गाखोनानै नों मानासाव थानाय जुनादफोरखौ नोंथांमोना नाहरनो हागोन आरो बिनि सिगाङावनो कारेन्टजों सोंखानाय मोनसे सेफटि मोनसे फेन्सि दं। बे फेन्सि बारबोनानै मानासनि जुनादफ्रा बेफोर लजफ्राव एटेक खालामनो हाया। दा वाच टावारनिफ्राय नोंथाङा नायनो हागोन आरो बेयावहाय गासै फेसिलिटियानो दङ। बावहाय फेमिलियानो जा स्कुल कलेज बायदिसिनानिफ्राय फैनायानो जा एबा जिखि जाया थाखोनि मानसियानो बावहाय थानाय जानायनि गासैबो सुबिदा दङ आरो बेखौ स्पेसियेलि मानास इन'ग्रेसन खालामनाय टाइमाव थामहिनबा मानासखौ जेब्ला नायनो थाखाय जोंनि बिटिसि हालामनि थामहिनबा जोंनि लकेल गभर्नमेन्टआ बेखौ बेखेवना होनाय जायो आरो बेखेवना होनाय लोगो लोगो बे मानासनि सोरगिदिं नुथायफोरखौ नायनो थाखाय दुलाराय बुहुमनि मानसिफ्रा होंगो दोंगो जाफैयो आरो बावहाय मानासनि साखाथियावनो जानुवारि थामहिनबा डिसेम्बरनि लास्टनिफ्राय 1 दानालागै बावहाय पिकनिक पार्टि जायो। बावहाय स्कुल कलेज एक्सकारसन हिसाबैबो बावहाय दावबायनो फैयो सोलोंथाइनि बायदि बिथिंखौ आरो खायसेया रिसार्च खालामनो थाखायबो मानासाव दावबायफैनायखौ जों नुनो मोनो। दा आङो दङ आसाम टुरिज्मनि जोहै बिटिसिनिफ्राय गायसनजानाय इसिं मोनसे लजआव दङ। बे इसिं लजनि नुथाया ओरैबायदि समायना, बे नुथायफोरखौ आं केमेरानि जोहै नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय। दा आङो इसिं थामहिनबा आसाम टुरिज्म डिपार्टमेन्टआ जि थांखि लानानै जि मिशन लानानै मानासखौ रैखाथि होनायनि हाबाफारिजों लोगोसे मानास ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो हारि माहारिनि गाननाय जोमनाय दोरोङारि मुवा बेसादफोरखौ बिथांमोना हेन्डिक्राफ्ट एक्जिबिशन सेन्टार हिसाबै बिथांमोना गायसननानै दों। बे गायसननानै बेवहाय जोंनि आगर आखाइ बायदिसिनाफोर जोंनि दोरोङारि गाननाय जोमनाय आरो आगजु आलाखौ नायनो हायो। बे मोनसे मिउजियामनि टाइपनिबो खोब नायनो लागा मोनसे नुथाय जों नुनो मोनो आरो बिनि सोरगिदिं नुथायफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थाबाय आरो बिनि आं जाय जायगायाव गसंनानै बिबुंथि लाखिबाय दं बेनि उनथिंजाय मोनसे खोब समायना लज बानायनानै दं। बावहाय गोबां लज थामहिनबा मोनसे एरियानि मानसिखौ दोनजोबनो हानायनि केपासिटि दङ। बावहाय कनफारेन्स हलजों लोगोसे गासैबो मिटिं खालामनाय सुबिदाफ्रा दङ। लोगोसे गारि सारि पार्किं खालामनो थाखाय गारि पार्किंनि थाखाय सुबिदा लाखिनाय जादों आरो बावहाय खोब सेफटि। बावहाय उइदाउट पारमिसन जायनो मेनो हाबनानै बावहाय दावराव दावसि खालामनो हाया। बेनि जि थासारि बेयो खोब मोजां आरो बेनि एकमडेसनफोराबो खोब बाख्नायनो लागा। नोंथाङा बावहाय थायोब्ला नोंथाङा बेसेबांबा गेदेर हटेलाव थानानै नोंथाङा जानानै जाबादि गोजोननायखौ मोनो बेनिख्रुइ बांसिन नोंथाङा मानासनि मिथिंगायारि नुथायजों लोगोसे बेनि जि आबहावा बे जोंनि देहानि थाखायबो खोब मोजां। बेनिखायनो फरेन कान्ट्रिनिफ्राय आरो जोंनि आसामनिफ्रायबो नर्थ इस्टनिफ्रायबो गोबां सुबुंफ्रा बेवहाय दावबायनो फैयो। बे दावबायफैनायनि जोहै थामहिनबा बिटिसि गभर्नमेन्टआ गोबां रिभिनिउ खालामनानै बिटिसिखौ सालायनायाव मददबो मोनो आरो बेयो जोंनि बिटिसिनि मोनसे खोब गेदेर देरगाथाव मोनसे मानास नेसनेल पार्क, जाय मानास नेसनेल पार्कनि जोहै बिटिसि ओनसोलनि माखासे जोंनि गाननाय जोमनाय थानाय जानाय हारिमुफोरखौ जों फरेन कान्ट्रिनि मानसिफ्रा टुर खालामनो फैब्ला बावहाय जों दिन्थिनो खाबु मोनदों। बिनि थाखाय जों मानास सेराव थानाय रायजो राजाफ्रा बावहाय माखासे लज गायसननानै बिजनेस मावगासिनो दं। मानसि दोननानै लाख लाख थाखा कौटि कौटि थाखानि बिल्डिं लुनानै बे मानास सेर सेर गुवाहाटि नोगोरमा बादि समायना रमायना लजफोर लुना हटेलफोर लुना बिथांमोना भारा लानानै साख्रि बाख्रि गैयाबाबो बिथांमोना मोजां लाइफ स्टाइल खालामनानै जाबाय थानायखौ जों नुनो मोनो आरो बिनि मोननैसो नुथायखौ नोंथांमोना बे भिडिअनि जोहै नुबाय। नैबे जायगायाव एफाबां मानि गेदेर मोनसे कनफारेन्स हल बादि बेवहाय मिटिं जानायनिफ्राय लानानै थानाय जानाय गासैबो सुबिदा मानसिफोरनि एकमडेसनफ्रा दङ। बावहाय थानानै नोङो मानासनि गासै नुथायफोरखौ नायनो हागोन आरो बेवहाय थानानै नोंथाङा मानासाव जिपसि गारि लानानै मानास गेटजों
हाबनानै नोंथाङा मथंगुरि नायनो हागोन। मथंगुरिनिफ्राय नोंथाङा भुयापारा रेन्ज जानानै गोबां हाग्रानि मि जुनाद मैदेर गान्दा थाग्रा जायगाफ्राव नोंथांखौ जाय गाइड खालामगोन बे टुरिस्ट गाइडआ नोंथांनो बेफोर नुथायखौ नुगोन। बरपेटा रड जानानै फैयोब्ला नोंथाङा थोंजोङै गबर्धना भाया जानानै फैयोब्लानो मानास नेसनेल पार्क तामिनबा मथंगुरि लामाखौ मोननो हायो। आरो गुबुन बिथिङै गुवाहाटी भबानिपुर भाया जानानै फैयोब्ला नोंथाङा नैथि गेट हिसाबै जों भुयापारा रेन्जजों हाबनानै नोंथाङा सोरगिदिं मानासनि नुथायखौ नायनो हागोन। आरो बेजों लोगोसे नोंथाङा मावजि गेन्द्रि पार्कथिंबो मावजि गेन्द्रि इक'टुरिज्म ससाइटिया लुजानाय बेफोरबायदि समायना रमायना लज दं, बेथिंबो नोंथांमोना सिमला हुजुवा जानानै नोंथांमोना दावबायनो हानायनि खाबु दङ।